Hello guysmen. आङो दा गामियाव थांगासिनो दङ गामियाव खेला जादोंना दिनै सैथो दाननि जोबथा सान दमासिनो आरोना दमासि बुङो ओमफ्राय खेला जाबाय दं आरोना बेयाव थांबाय दं आङो हारसिं थांगासिनो दं आरो लोगो दं ससेयाव मा खेला गेलेदों नायनोसै बेलासि जाबाय आरो दा दहाय फुङाव फैयासैना आङो सबाइ सिखो ओंखारनानै दोनै ओमफ्राय मोनसे मोननै आं माइदि समावनायाव फैनांदो आं ओरैनो सिगां थांदों
थाव गैयाव दिहुनलाय नाङामोन ना बोहैबाय थागौ माबाबाबो जागौमोन माबाया जाखाबाय आरो थावखै ससेल' फोनबानो जायो माने नङा फोनजोबा बै सायाव होबाबो जागौमोन खोन्थानायलाय थावखौ गियाव खायबावनायले फोनखाबायानोमोन ओइना जाथाराखै खामबाय थाबासो जागोन मानो सायाव थावखौ मानो बिदि गोलैबोनाय होनाय दे थावखौ बिदि गोलैबोनाय होनाङामोन